हेलौ लोगोफोर, नै बेलासिनि मोसौ लांनो फैबाय आरोना, बेलासि जाबाय। आदा फैदा थाइगिर लायनोसै। अबाव थाइगिर लायनो? अबाव थाइगिर लायनो नोंसोरो? हो बिराद सामथाय नै सेन्देलबो गानाखै आं, आथिंजोंसो थाबायदों। नै हाजाफाया बै मोसौआनो मानैल'सै जोंहाना, मोसौबो गैला मानैल'सै आरो। फिसा माखाया नै देरजोबथारबाय, बिमायाबो बुरिबाय नालाय फिसाफ्राबो देरजोब्बाय। खोथा बुंनो सानदों आरोना, प्लिज अन्नानै जोंनि भिडिअखौबो नाय आरोना। मा होनो फार्स्ट भिडिअ नालाय, फार्स्ट बानायजेननाय नालाय, माने बानायनो रोङा बुंनो रोङा आरोना, सोलोंनो नाजागासिनो। बोरै खालामबा बोरै मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। जायफोर नायफ्लांबायो बिसोरो माने भिडिअखौ साबस्क्राइब बानायना गालां आरोना अन्नानै प्लिज। आरो बिदिनो नाजानोसै, मोजां मोजां भिडिअ बानायनो नाजागोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरो अन्नानै नायनायनि सायावसो सोनारो नालाय, भिउस बारायनाय साबस्क्राइबार बारायनाय, नोंसोर नायबासो बारायो नालाय। ओइ नै आनिमोन आरोना, आनिमोन आंखौ गाबज्रिहरगासिनो बाजै बाजै होननानै। थिग खालामनो आरोना, जेरावबो थांनाय गैया, मोजां भिडिअ लाबोनो हाया जाना दं आरो। जों गामियाव बिराद बानलु सिब्र गायदों आरोना, बिराद खेथि मावदों मानसिफ्रा, बेखौनो एसे देखायहैनो आङो। मोसौ खाथाराव दुब्लि बारियाव नालाय मोसौ लांफैथावथाव माने बे भिडिअखौ देखायलांनो आरो। लोगोफोर नायलांबानो जाबाय। जों गामिनि मानसिफ्रा बिराद खेथि मावो दाना, बेखार थाया रावबो, बयनोबो थाखा फैसा नांगौ नालाय। लाइफआव थाखा फैसा नङाबानो जेबो जाया, लाइफआव थाखा फैसा नांथारगौ आरोना। थाखा फैसा गैयाबा लाइफ गैया होननायनिसो, जिउआनो थांना थानाय बायदि नङा, गोथांनिफ्राय गोथाङैनो गोथै जानाय बायदि आरो जायफोर थाखा फैसा गैया बेफोरो। नाय लोगोफोर, आं देखायगोन माबायदि खेथि खालामो आरो। बानलु सिब्र आरो, बानलु सिब्र मबाइलाबो दाम गोसानि नङा नालाय, मोले मेला नुयो आरो दा साफाखौनो। बिबार बारसोदों दासो, बिबार बारहांदों, बारा बुरजा नङा इयाव, नाथाय बै बिराद बुरजा बुरजा गायदों आरोना। मालाबा थांनानै मोजां भिडिअ खालामना लाना फैगोन आं लोगोफोर। नै ओमफ्राय ओरैजा नै बियो नुनाया जिंखा, बिराद बिबार बारहांदों, बेयो जिंखा आरो। ओइथिंजा बै ग्रौ ग्रौ नुहुरनाया सबाय बिमा आरो, खाथियाव थांनानै देखायना। बेयो सबाय बिमा बारियाव आजाया हाबनानै मोसादों नै। सबाय बिमा आरोना बेयो, दांबदि लेस्रि मोजां फिथाइया बिबार बारहांबाय बेबो। न' खाथिनि आमाइनिसो आरोना, जोंहानि नङा। आरो मावनांगौ गोनां जायो बुरजायानो सबाय बिमाया। ओमफ्राय ओइ हरिगालिहाय थाइबें दं, थाइबेंखौ लाथ'ला आङो। सबाय बिमा माइदि गायदों नाय लोगोफोर, गन थुनानै होदों आरोना दंफाङाव, ओमफ्राय गेजेराव नै बिदि गन गोलाव होना होदों, बिराद मोजां जादों आरोना सबाय बिमाया। मैगं मालिका आजाया, मैगं मालिक आरोना नै जि बुरजा गायदों, भिन्दिबो दं। फुलाला नुदों बोरैबा जुम खालामबा फुलाला नुनो नागिरो। मैगं मालिक आजा इयो बिसानिनि गोजा आरोना बे मैगं नुनाय मानि सोरगिदिं नाय, बानलु सिब्रलाय भिन्दिलाय थाइबें, मैगं मालिक आजा। जि मोजां नै थाइबेंआबो फिसानिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो माबायदि बिबार बारदों, गुदिनिफ्रायनो बिबारखा नै, गुदिनिफ्रायनो बिबारखा आरो। भिन्दि अर भिन्दि, भिन्दि आरो। आजानि थाइबेंखौ थाइसे बिना लाबाय नै, थाइसे बिना लाबाय थाइबें।